खुलुमबाय दा दिनैनि बे समाव जों दंफैयो रङिया रेलवे स्टेशनाव बेवहाय फैनायनि गुबै कारनानो जाहैबाय जों बाक्सा डिस्ट्रिक्टनि थाखाय जोबोर गोजोनथाव बाथ्रा मानो होनोबा दिनै बिथांमोना जायफोरबा जोंनि प्लेयारफोर दं बिथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्ट राग्बी एसोसिएशननिफ्राय जानानै जोंनि स्टेट लेभेल राग्बी चेम्पियनशिपआव बाहागो लानो थांगासिनो दङ बिथांमोना दिनै बेनिफ्राय जानो गोनां 9 आरो 10 खालाराव जे 5थि स्टेट लेभेल राग्बी चेम्पियन जागोन बेखौ जोंनि आसाम राग्बी एसोसिएशना खुंनाय जायो बेयाव बाहागो लाहैगोन आसा खालामो जोङो बिथांमोना थांनानै बाहागो लाहैनानै जोंनि बाक्साजों लोगोसे जि जोंनि बिटिसि बेनि मोजां नाम खालामनो हायो मोजां पार्टिसिपेट खालामो बेखौ जोङो दिनै मुसलपुर डिस्ट्रिक्ट इउथ बिटिआरनि जानानै बिथांमोनखौ जोङो बेस्ट अफ लाक होयो जायनि गेजेरजों दिनै जों बिथांमोनखौ जा हायो सहाय खालामनो नाजादों बा दिनै जों रङियासिम बिथांमोनखौ दोनफैदों आरो जोंनि जि बिटिएफनि वर्कार्सफोर बिथांमोननि सारमोननि जि अननायाव जोङो बिथांमोननो जा हागौ एसे अनसुंथाइ होनो हादों लोगोसे बिथांमोननो जि जार्सि सेट जों होनो हादों बेनि थाखाय आं गावखौनो भाग्यबान होनना सानगोन दिनै बिथांमोननि थाखाय जों जा एसे हायो जि खामानि मावनानै होनो हाबाय बेनि थाखाय आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिएफआ थांनाय समनिफ्रायनो जा खामानि मावबोगासिनो दङ बेबायदि इनिसिएटिभ लाबोगासिनो दङ आरो जों इयुनावबो बेबायदि जि थुलुंगा होनायनि खामानि बेखौ जों उनावबो मावबोबाय थागोन बेखौ रायजोफोरा मेगनजों नुखादों थ' जोबथारनायाव गासैबो मददगिरिफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय मुसलपुर डिस्ट्रिक्ट इउथ बिटिएफनि जानानै आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो जोबथारनायाव बिथांमोननिसिम आं बेस्ट अफ लाक होनानै आंनि सोमोन्दै फोजोबजाबाय खुलुमबाय।